सभापति थैंक यू हमारा जो ईवीएम मशीन है इधर में स्टोर रूम है तो आप लोगों को जानकारी है कि नेताजी इंडोर में सीसीटीवी पे हम पाएंगे और सारे बहुत सारे जगह में कि बहुत अथॉरिटी वाले सीसीटीवी ऑफ करबो सीसीटीवी अपनी सीसीटीवी ऑफ करबो अथॉरिटी कत पाले উইদাউট অর্ডার কিয় হমা বুঝি अपनी रिटर्निंग ऑफिसर विदाउट कंसर्न अपनी सीसीटीवी क्यों ऑफ करिले खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि बेलासि समनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। आङो दिनैहाय भिडिअखौहाय ओरैबायदि इमारजेन्सि लानानै फैनाय जादों रायजोफोर। इलेक्शनाबो जोबनानै थांबाय, रिजाल्टआबो होनानै थांबाय, नाथाय आङो साननै भिडिअखौहाय बानायनो हानाय जायाखै मानोना आंहा गोबां उसुबिदा दङमोन। बिनि थाखायनो आङो भिडिअखौ बानायनो सम मोनाखै। दा आङो फेसबुकआवल' एसे एनै पस्टखौ होबाय थादोंमोन। नाथाय दिनै आङो नोंथांमोननि खावलायनायाव आं बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों रायजोफोर। जोङो आसा खालामदोंमोन इउपिपिएल पार्टिया माखासे मार्जिन लानानैहाय देरहागोन होननानैहाय, नाथाय सयतान गोसो सरकारनि साननायनि माखासे जाहोन थानायनि थाखाय दिनै इउपिपिएल पार्टिया मोनसेबो मोननो हानाय जायाखै। आरो इउपिपिएल पार्टिया हारिखौ बासायनायनि थाखाय, हारिनि थाखाय खामानि मावनो साननायनि थाखाय दिनै इउपिपिएल पार्टिया सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय जोगार जानाय, नासय जानाय जोङो नुगासिनो दङ। नाथाय एनडिएनि बिजाथि सीएम हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सरकारनि पार्टिनि मानसिफ्रा गासैबो देरहादों, जों बेखौहाय नुनो मोनदों रायजोफोर। मानोना जोंनि बर'नि गेजेरावहाय मोनसेल' पार्टि दंसै, बे जाहैबाय इउपिपिएल पार्टि। दा इउपिपिएल पार्टिनि अनगा गुबुन पार्टिया एनडिएसो, बेयो खुनु बिपिएफजों सोमोन्दो गैया। एनडिए सरकार बिजेपि सरकारसो रायजो राजा नोंथांमोन। दा एनडिएआ जोंनि बर'नि इउपिपिएल पार्टिनि जे साननाय हनाय बेखौहाय नासयनो थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआनो इउपिपिएल पार्टिखौ फेजेनदों, यानिकि अपोजिशन पार्टिखौहाय गासैखौबो फेजेनदों। दानिया मेन ट्रेलारखौहाय नोंथांमोना नायनानै लादो, फिल्मा मा सोलिगासिनो दङमोन, वेस्ट बेंगलावबो मा जादों, आसामावबो मा जादों, आरो जोंनि बिटिसि ओनसोलावबो मा सोलिदों बेखौ जों बयबो मिथिगौ रायजोफोर। गोसो जानानै अपोजिशन पार्टिखौहाय बिजेपि पार्टिया मा होनो फेजेननाय जोङो नुनो मोनदों, मिथिबायना। एक नाम्बारावहाय ईवीएम सोलाय सोल' खालामनाय, दुइ नाम्बारावहाय ईवीएम दोनग्रा मेसिनाव मा होनो न'खौहाय टटेलि केमेरा बन्द खालामनानै होनाय, तीन नम्बरावहाय ईवीएम खौनो खावनाय। माब्रै जेनो रायजो राजा नोंथांमोन? डाइरेक्टलि सेन्ट्रेल सरकारा इउपिपिएल पार्टिखौ फेजेनदों, बेयो रोखा। मानो होनोब्ला हाग्रामा महिलारिया एनडिए, बिथाङा बिजेपि पार्टि, बेनिखायनो हाग्रामा महिलारिया बर' हारिनि जातिनि सेन्टिमेन्ट गैया। आरो बर' हारिनि गेजेरावहाय हाग्रामा महिलारि बायदि सरकारा थायोब्लानो गासैखौबो नासयजोबनो हायो। दा बर' जातिखौ रैखा खालामनो थाखाय 125 एमेन्डमेन्ट बिलखौहाय नाजाथाबनायखौ नुनानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ दिनैनि समावहाय बर' जातिखौहाय नासयनो थाखाय बेबायदि सेस्था खालामनाय, आरो बेबायदि थांनाय काउन्सिलावहाय 00 बे समावहाय 000 जोङो नुनो मोनदों, मिथिबायना रायजो राजा नोंथांमोन। आरो जेब्लासिमहालागै ईवीएम मेसिनजोंहाय भट होबाय थागोन अब्लासिमहालागै बिजेपि पार्टिया माब्लाबाबो जेननाय नङा। आरो जोंनि बर'नि एनडिएनि बिजाथि हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकाराबो जेननाय नङा, बेयो रोखाखा रायजो राजा नोंथांमोन, मिथिबायना। ईवीएम खौ मा खालामनो हायो, मा खालामनो हाया, नोंथांमोना सावगारियाव नुगासिनो दंखायो। ईवीएम मेसिनखौहाय मोनसे भटआवनो 100 भट बानायनो हायो, मिथिबायना रायजो राजा नोंथांमोन। आरो ईवीएम मेसिनावहाय बिसोरो माने व्हाइट पेपारखौहाय ब्लक खालामनानैहाय नोंनि भटआ सिङावनो थाङा। नै बेबायदि खामानि मावनायनि थाखाय सिदा काउन्सिलनि सीएम आरो काउन्सिलखौ रैखा खालामनो नागिरग्रा, जातिनि थाखायल' खामानि मावनो नागिरग्रा मानसिफ्रा दिनै जेनगासिनो दङ, बे रोखा, मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन। रंजा नोंथांमोना रंजा, बेसेबां हायो रंजा, नाथाय बे रंजानाया जातिनि थाखाय नङा, बे रंजानाया हारि अलखदनि थाखायसो। आरो इउपिपिएलनि जेननायाबो इउपिपिएलनि जेननाय नङा, बे जेननाया प्रमद बर' सारनि जेननाय नङा,
बेयो जाहैबाय बर' हारिनि जेननाय मिथिबाय दा रायजोफोर साफ्रोमबो रायजो राजाया इउपिपिएल पार्टिनो भट होदों नाथाय सोर नासयदों सेन्ट्रेल गभर्नमेन्ट मानोना इउपिपिएल पार्टिया सेन्ट्रेलजों नङा आरो इउपिपिएल पार्टिया बिजेपिजोंबो नङा आरो इउपिपिएल पार्टिया हाग्रामाजोंबो नङा बेनिखायनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ डाइरेक्टलि इउपिपिएल पार्टिखौहाय जिर' खालामदों बेयो रोखा रायजो राजा नोंथांमोन डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जोंनि बर' जातिनि ट्राइबेल सुबुंफोरखौहाय सैया नायनो हाया बिनि थाखायनो दिनैहाय बिजेपि बायदि सरकारजोंहाय एसटि नन एसटिनि खोथा लानानै बिसोरो गोजौआवनो बे खामानिखौहाय मावखादों मिथिबाय दा रोखा रायजो राजा नोंथांमोन बेखौनो एनडिएनि बिजाथि हाग्रामा महिलारिनि सापर्टार्स जायफ्रा बर' रायजो राजाफोर बिसोरो जोबोद खुसि जादों आरो बखिसोदों आरो माने इनसाल्टेड खालामनाय जोङो नुनो मोनदों दानिया रायजोफोर फाइनालि जोबनायाव आं बेखौनो बुंनो सानो जे जाय एनडिएनि बिजाथिफोर एनडिएनि मानसिफोरा जेरै सानो ओरैनो मावो जायखौ जों गोबोर लादा होननानै बुंदों ना गोबोर लादाखौ नुदों दा नोंथांमोना दंफां गाखोनाय बेफोरनो जाहैबाय आदुवानि साननाय बेफोरनो जाहैबाय जाम्बा बक्खा आदुवाफोरनि साननाय बेफोरो मिथिबाय दा जोंखौहाय बुङो नोंथांमोना नोंसोरो मेलेमजिबि बाराखायनो देरहादों मादों होननानै बुङो आरे बाबा जोङो हारिनि थाखाय सानदों नाथाय बर' हारिया खौसे जायोब्लाबो सेन्ट्रेलजोंहाय माब्लाबाबो हाया मिथिबाय दा नाथाय दैदेनगिरि लिडारफ्रा सेस्था खालामो हारिखौ रैखा खालामनो थाखाय हारिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय नाथाय बेबायदि हाग्रामा महिलारि बायदि सासे गियान गैयै लिडार हारिनि थाखाय साननो रोङै मानसि थायोब्लानो हारिया गावस्रालाङो आरो हारियाबो अलखदाव फैयो नायलांदो रायजो राजा नोंथांमोन जायफ्रा देरहाबाय बिथांमोना मा मावो ना रायजो राजा नोंथांमोन बेखौनो बुंनानैहाय आं दिनैनि भिडिअखौहाय बे सुंद' भिडिअखौहाय आं बेयावनो फोजोबनाय जाबाय आरो जोबनायाव आं नोंथांमोनखौ बुंखायो जोंनि बर'नि गेजेरावहाय दावराव दावसिया फैगासिनो दङ नेनानै था बारा गोबाव सम जायाखै आरोबाव नोंथांमोना एनडिएनि बिजाथि हाग्रामा महिलारिनि सापर्टार्सफ्रा फैबाय थानाय समावहाय एमपिआवबो बे जोंनि बर' हारिनि एमपिफोरखौहाय फेजेनब्लानो जाबाय अब्लानो जासिगोन ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन जोबोद मोजांनि बाथ्रा इन्डिया देरहादों गासैबो इन्डिया देरहादों जोंनियाव बर'आवहाय खुनु बिपिएफ टिपिएफ गैया इन्डियासो बिजेपि जायफ्रा दिनै रंजादों बिसोर गासै इन्डिया गोजासो मानोना बेयावहाय बिपिएफ मानो दानजाखानायखा ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन जेबो नङा गोरिब सुबुङा गोरिबैनो थाखागोनखा धोनिया धोनि जालांबाय थाखागोनखा मिथिबायना आरो मावनानै जाग्राया बेखौनो मावनानै जाबाय थानांखागोन आरो साख्रियालफ्रा बे साख्रिखौनो मावनानै जाबाय थानांखागोन नाथाय जायफ्रा साख्रि मावनो गोसो नोंथांमोननि थाखाय जेंना सोमजिगोन जायफ्रा आराम आराम उन्दुनानै जानो गोसो नोंथांमोननि थाखाय जेंना सोमजिगोन बे थासारिया फैगासिनो दङ बर'नि जायगायावहाय अब्ला गोजोनथोंसै रायजोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि